हेल' जोंना नै माबा फैबाय आरो ना फुजा बसुमतारी ब्लग हेल' ओमफ्राय केपसन फैदों लाइक डान सनजिनदा अके थेंक इउ स माच लाइक डान दिनिसलै ओमफ्राय सोर सोर दङ दे खोन्थाहरदो एभ्रिवान लाइक खालामना हो सोर सोर दङ मा खालामदों सनजित नै ओरैनो दङ ओमफ्राय सनजित ब्र आंना बेलेन्स गैलालै बेलेन्स गैला होमबा दे जेबो नङा ब्र नैलै मा बुंनो लोमजा नै ना नांला कमेन्ट दुखु दुनियालै दुनिया सनजिब दुखुआनो दुखुलै होनदों दुखुलै खुके जागोन दुखुलै सनजिब बर होनदारा ब्र मा बुंनोलै दुखु ब्र नै आंना लोमजाना हामनो रोंला उदैखौनो बोरैबासो मोनगासिनो दं दाबो थुम थुम थाम थामनो आयै ब्र मा खालामबाय दङ ओमफ्रायलाय कमेन्ट खालामदो सोर सोर दङ मा खालामदों मा खालामाखै सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गुड मर्निं एभ्रिवान गाइस अन थेंक इउ कमेन्ट मा नेट थाबथाखो ना मा जाखोब्रा हमनो हाला आङो प्लिज कमेन्ट 6 कमेन्ट नेटानो थाबथाबाय थायो आं बिराद टाउन अखा गैया कमेन्ट खालामदो दे
हेलो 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 पंकज ने हर हर महादेव, एस ने अननन, पंकज ने बोला हर हर महादेव, पंकज ने बोला हर हर महादेव, पूर्णिमा गयारी गुड इभिनिं ओमफ्राय एस ना दं अनन थेंक इउ मस्ट वेलकाम मस्ला एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए, कौन है प्लीज गुड इभिनिं आगे संजित नाव दं पूर्णिमा गुड इभिनिं ओमफ्राय एस अनन थेंक इउ कमेंट बोरमा हरखो एस बोरमा हरबाय थेंक इउ सो माच बोरमा हरलायबाय आरोना थेंक इउ एवरीवन गाइस कमेंट प्लीज आप लोग का सपोर्ट मुझे जरूरी है। एस ने बोरमा हरबाय लाइक डन थैंक यू सो मच पूर्णिमा बो अनामिका अनन ओमफ्राय एस ने अनन थैंक यू और कौन है संजीत बात करो ना प्लीज हाँ सैली बात कर रहा है सैली प्लीज कमेंट गाइस कमेंट आई लव यू ब्रो थैंक यू सो मच आई लव यू पंकज थैंक यू सो मच एवरीवन गाइस कमेंट हर हर महादेव पंकज जी हर हर महादेव और इसके बाद पंकज ने बोला हर हर महादेव वो मुडिस लाइक डान थैंक यू सो मच ब्रदार मस्ट वेलकाम मानी मुड खालामदों संजितना साइली मतलब मुड क्या था मैं कोई नहीं था ना इसलिए मुड क्या था एस ना ऑन थैंक यू सो मच दे कमेंट खालामना दे सापर्ट खालामदो दे लोगोफोर गैथारलै मा जाबावनो थैंक यू सो मच पंकज अनन अनामिका अनन थैंक यू मावदों ओमफ्राय अनन इसके बाद पूर्णिमाया मा होनना बुंखो जोंना ओंखाम जाबायना जाबायना आगै सन्दिनो जाथ'वाखै ओमफ्राय बसुमतारी अनामिका बुंदों ओंख्रि गैया होनना बुंदों ना
हेलो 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 शैली बात करो मैं थोड़ा काम किया था शैली आयो ओंखि दे ना दे कमेंट खालाम एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए शैली मेरा नेट नेट मतलब प्रॉब्लम हो रहा है का कमेंट आप लोग का कमेंट ना लेट लेट मेरा पास कमेंट लेट लेट कमेंट आ रहा है जोंहा मिलना लाइक डान ब्रनो थैंक यू सो मच लाइक डान होनायनि थाखाय थैंक यू WT फोरानो बारायलालै एलबिसि ब्रो अनामिका मेरे से प्यार नहीं करता है के पंकज अनामिका मुझे सपोर्ट भी नहीं करता मुझे मुझे तेरा आवाज सुनना है संजीत हाँ साले में बात कर रहे ना बोलो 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 साले सुन रहा है कमेंट कीजिए कमेंट प्लीज कमेंट एवरीवन गाइस कमेंट I love you संजय I love you too साइली I love you too रिमालि हेलो बेबी हेलो बेबी मा खालामदों रिमालि बेबी खोन्थाहरदो दे डार्लिंग ओमफ्राय न्यू फ्रेंड सपोर्ट में देखो मिलन के साथ जो नए हैं सपोर्ट कीजिए जो नया है मिलन के साथ सपोर्ट जाए सपोर्ट नामिका अनन थैंक यू सो मच अनन कमेन्ट थाबथागासिनोलै लोगोनथा कमेन्ट थाबथागासिनोलै ब्रो अनामिका मुझे इग्नोर करता है अनामिका मोरा है मेंटल है अनामिका इसके बाद सालिने अनन थिंक निगो रिमालि माने उन्दुना दं अके क्या हुआ आज तेरी नेट को मेरा जान नहीं रे साली क्या होता है क्या बोला नेट का प्रॉब्लम तो बहुत होता है रिमालि लोगो खालामदो दिनै रिमालि लोगो खालामदो नै ना मिलनफोरजों अनन थेंक यू सो माच अनन थेंक यू सना ओंखाम जाबाय नामा ओंखाम जायाखैलै आं लोमजानासो दङ दंलै ओंखाम जायाखै आं लोमजानासो दङ ओंखाम जायाखै ओंखाम जानो हायाखै आई लव यू संजीत की नेट आई लव यू संजीत की नेट ठीक हो जाओ नेट यार ओके मिलन ब्रो अनन रिमालि ब्लू ओके
कमेंट करो कौन है। ऑन मिलन ब्रो ऑन थैंक यू सो मच। ऑन नेगरे थैंक यू सो मच। थैंक यू सो मच ऑन ओमफ्राय एमडीएम हेलौ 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 गुड इवनिं एवरीवन एमडीएम हेलौ इसके बाद नामिगन मिजिना मुसारि हेलौ मिजिना हेलौ रिमाली हेलौ संदीप हेलौ मिलन एमडीएम प्लीज जइन जाओ। ओके मिलन नोंनि चेनेलाव हाबहैनो आं रनार ना। ओके ओमफ्राय ओके ऑन कमेंट साइली किधर गया। ऑन थैंक यू सो मच फैदो आरोना। मिलियन जयनिं मैया दाना मैया जयनिं खालामबाय एमडीएमआ। साइली मोरा किधर गया प्लीज साइली कमेंट कीजिए। एमडीएम आईडी नामदों अन जना पुरि माबा नेटानो स्ल'लै तेरिका। मिलियन जना मिजिना मिलियन मैया जयनिं खालामदों दाना अके। माथो रावबो कमेन्ट खालामब्लाब्रा एलबिदानसो आं कमेन्ट खालामब्ला दे।
Net problem le problem. Bobita like dan thank you so much. Sumit kidhar Sumit mal. Sonjit I love you, I love you too, I love you too. Hey. Logokrang LB donosai net slow le. Problem jaring net problem. Dulur I love you, I love you, I love you. Net problem le. Hai tap tap finish जाफिनलाय बे. Dulur bro, hello, hello, hello. Unkoni sorry, I'm sorry everyone guys, I'm sorry. Milom bro, one thank you so much. Boys bro मा खालामदों? I love you, bolo. I love you, net problem मेरा. Please comment net problem le. अशोक लाइक डन थैंक यू सो मच. हमारे 20 बाजी का ध्यान रखना संजीत. हमें हमारे 20 बाजी का मतलब साली में समझ में नहीं आया कौन सा 20 बाजी का ध्यान रखना है. समझ में नहीं आया. सभी लोग चला गया लाइक डन करके. नेट भी स्लो है क्या करेगा. कमेंट करने वाला भी नहीं है साली. आता है जाता है नेट भी प्रॉब्लम. जोंना बॉयस ब्रो माबोरै जाखो खबर सबर बॉयस ब्रो खोन्थादो. लोमजादोंलै बॉयस ब्रो लोमजाना दङ. हमारे 20 बासी का ध्यान रखना समझे. कौन सा हमारी 20 बच्चे का ध्यान. ओके अच्छा 20 बच्चे का. मिलियन कमेंट चेक साबधान रिटर्न मी खिनांदों मिलियन. ओमफ्राय जोंना बॉयस थैंक यू सो मच. मैं हूं ना संजीत तेरी जान. ओके बॉयस क्या हो गया रे. बॉयस कमेंट कीजिए प्लीज. कमेंट कीजिए प्लीज. कमेंट जोंना आतित गुरुं हेलो. लॉकडाउन. इतना इमोजी मत दो बॉयस प्लीज. हाँ अरे इमोजी दे रहा है बॉयस ने. इमोजी मत दो. पूरा W2 कम जा रहा है. हेलो एवरीवन गाइस. हेलो. मा जाखो मा जाखो संजीत ओंखि. जेबो जायाखै. ओमफ्राय मा होनो नेट प्रब्लेम. प्लिज बॉयस इमोजन मत देना होनदों ना. आतित गुरुं ने बोला हेलो कैसे हो भाई बोल रहा है.
मैं ठीकू गुरुंग और आप किसी बताओ सैली बोल रहा है ओनोन वॉइस ने ओनोन मेरा जान का WT कॉम हो हुआ प्लीज बॉस ओके सैली हो बोल रहा है सैली सैली लेखा दाना लेखा ओमफ्राय नाबजिदा मादों मा खबर संगी दाना खबर आंना मोजाङानो लोमजाना दं आरोना एसेनो देहा गाज्रि एसे लोमजाना दङ ओमफ्राय जेदिया मा होनदों हाब दाबो दोना नोंहा दासो होखादों आङो दानिसो होदों दहाय दानफिनदों आङो रावबो कमेन्ट खालामाखै दानफिनदों आङो दासो होखादों बेनिफ्राय भइस साइलि खाव आरोना रिमालिया अनन ओमफ्राय जोंना सुनि जेदि नाम दों नै भइसआ ओमफ्राय ना बुजिदा मा होनखो मुलि जा नाम दाना मुलि जाबो हामाखैलै ब्र उदैयासो उदैनि प्रब्लेम खर'बो बोरैबा मोनबाय थादों थैसिगोन नामाथाय ओमफ्राय अन हुमे अके साइलि अने ओमफ्राय भइसआबो खर' खुरु होनदा खर' खुरुन्दके मा जालायखो पाप्पि भइस नोंनि मा जालायखोनो असि अनु अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ दे लोगोफोर कमेन्ट खालामना होदोलै दाबो थियानो गैया गैला बोसोर जासिगोन थेंक इउ सो माच अनरायनायखौलै दस्त थैबा खिन्था लागोन थैबा खिन्था लांबानो जाबाय इसकिबा जोंना नबनि ट्राइबेल जा होनना बुंदों बेनिफ्राय गितु बर' अनन थेंक इउ सो माच इसकिबा जेदिनो बोला बेसे गोबाव दंबावो WT टाइमा मा बेसे गोबाव दङ गैला मास मोननैल'सै गैलालै आंहा माने हाला आरोना बेहाय ओमफ्राय होमबाबो बिदिनो ओरैनो हाखानाय नंला हानायालाय दायो बेनिफ्राय आं दिनै भाइरेल जादों एस वेरिन दाना मानो भाइरेल जाखो ब्र खोन्थाहरदो दे मा खारन थाखाय भइस सिमां बर' मानो भाइरेल जादों खोन्थाहर दे ओमफ्राय दे आं कमेन्ट नायबाय थानि नामदार बेनिफ्राय अनन थेंक इउ सो माच आं दिनै भाइरेल जा अके ओमफ्राय मा होनना बुंगोन दे आं कमेन्ट नायबाय थानि दाना अके गितु लाइक खालामना लाइक दान खालामना हो ओमफ्राय कमेन्ट खालामना हो थैबा सासे लांगोन गोसोम सैमा दं अके आदसा फाग्ला बयस आंखौ थैबा सैमानोसो जानो लांगोन आरोना नोङो अनामिका अन ओमफ्राय जेदिया मा गोजोना आदैया भाइरेल जाबाबो फेमास जायो दा बयस सुनिन्दार ओं भाइरेल जाबाथाय फेमास जायो कला कुकुर लांनो नामा होनदा कला कुकुर कला कुकुर जेदि सुनि खिबु गोरान नाम दाना जेदिया रेन्जारलै बोरायाबाबो गांसो गोरलै गोरलै नागिरनायाव जेदि लागाव उरला होनना बुंदों नै अन थेंक इउ सो माच comment guys please ब्लेक डब नामा ब्लेक डबा मोजां जायो रयेल स्टिकआ मोजां नालाय आं बेस्ट 69आबो मोजां आरोना ब्लेक डब ओमफ्राय रयेल स्टिकआ बारा मोजां नङा आरोना ओमफ्राय लाइक दान मुस्कान का
Kitchen like done. Thank you so much. Muskan, hello, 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 hello. Good evening, everyone. Kasih most welcome. Onamika onon. Muskan, hello, बोल रहा hello Muskan, how are you? कैसे है मुस्कान जी बोलो और कमेंट कीजिए कौन है कमेंट कीजिए कौन है कमेंट ओमफ्राय गुड मर्निं sir I have done the word of okay थाबथालायबायलै नेट स्ल' जालायबाय कमेन्टआ मा जाखो नेटानो दसेनालै कमेन्ट गाइस साइलि अन थेंक इउ सो माच गोसोम सैमा लादों दाना अके बयस गोसोम सैमा लादों अके दे लाबाय था गोसोम सैमा लायो ना मा लायो लाबाय था दे अन थाना होब्रा सिगनेसार लागासिनो ना आदसा गुड केरामसियारि ब्लग मा खबर ब्र नों खबरा बारा मोजां नङालै केरामसियारि ब्लग लोमजाना दंलै नै ओमफ्राय अनामिका अन थैंक यू सो मच और कौन है आठ बंदा प्लीज कमेंट कीजिए मुर्दाबाद अनामिका ऑन थैंक यू 13 जन कीजिए आप लोग कमेंट करने के साथ मुझे पता चल आप लोग कर रहे हैं मुझे एवरीवन कौन मुझे कमेंट कर रहे हैं ना मैं भी आपसे खाना खाया कि खाना खा लिया समझे नहीं खाया अभी बना रहा है केरामसियारि मा होनदों ना दाना केरामसियारि जोंना फटआथ' 3 तारिखआवनोमोन आं उदालगुरिनिसो नालाय फटआ जोंना 3 तारिखआवनो थांखांबाय ओमफ्राय अनामिका अन बयसआ मा होनदों दं बैनाय दा आंनि एलबिआव फै नौराव अके बयस थांगोन 9टायाव थांगोन दे प्लिज सनजित सपोर्ट गो होनदाना हा अके थैंक यू सो मच साइलि और इसके बाद बयसआ मा होनदों साइलि अमा गोथै दाना सैमा गोथैसो साइलिया अमा गोथै नङा सैमा गोथै जोंना कुगिटिं ब्रादारा फैदों नै ओरै सालाय थे अके जोंना कुगिटिं बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे बेनिफ्राय प्लिज साइलिखौ जावबाय करो होनदाना हा साइलिखौ जावबाय करो केरामसियारि मा होनदों मा ओंख्रि जाखो ब्र ओंख्रि माने ओंखाम मोनजायाखै ब्र संगासिनो दङ ब्र ओमफ्राय बयस नोङा गुमै बुं दाना अके गुमै अके गुमै साया ब्रह्म फैबाय अन थेंक इउ सो माच साया ब्रह्म लाइक दान खालामना होदो दे एभरिवन गाइस लाइक दान खालामना हो बेनिफ्राय मा होनना बुंखो कौन सा सब्जी बना रहा है आज मामी जी ने साइली सब्जी का मतलब लोकल मुर्गी होगा मतलब मैं बुखार हो रहा है ना इसलिए मुझे लोकल मुर्गी खिला रहा है बेनिफ्राय साइली को साव फ्रेंडफोर ना साव इसके बाद लाइक डान दे ओके कुगिटिंग थैंक यू सो मच ब्रदर लाइक डान होने थाखाय अनामिका ऑन क्या बोला बॉयस ने संजीत बोलो मुझे तेरे को सपोर्ट करने के लिए बोल रहा है इसके बाद अनामिका ऑन अशोक पासवान 2.0 हेलो बोल रहा है हेलो आप मेरे से नए आए तो प्लीज़ मेरा चैनल सब्सक्राइब करके मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं आपको बाद में कर देगा बेनिफ्राय अच्छा बोले साइली को हेल्प और हेल्प मामखौ जाव साइलिखौ हेप साइलिसिं जाव दे जावना हो नोंनो गुमै कुगिटिङा माखो नै बसम होननानै बुंनि मेगन खोबथेबाय रसगार with सोटू हाय रोजगार हाय हेलो मोस्ट वेलकम मेरे से नया तो प्लीज मुझे साफ करके लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं आप सभी को बैक कर देगा अनामिका कुक मामी जी ने क्या बोला संजीत
कुछ नहीं बोला मतलब किधर है बोल रहा है मुझे पूछ रहा है साया जोंना गुमैया मा बुंखो गोथाव गोथाव हेब जाव सालाखौ होनना बुंदों आं ओमफ्राय अनामिका खु होनना मिनिबाय साइलि होनना बुंदों जोंना गुमैया कमेन्ट एवरीवन गाइस प्लिज कौन है एवरीवन कमेंट कीजिए आप लोग जो मेरे से नया है ना मेरा चैनल में सब करके लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं आप सभी को बैक करेगा बि अफिसियेल खुलुमबाय दिनैसो आरोना बेसेबांबा गोबावनि उनाव आयौ बहा नांथाना दंमोनलै बि अफिसियेल ना अबेबा मा होनो मैसो बेदर जानानै हाथायाव थाबथाना दंमोन नामा नोंलाय बयस अफिसियेल तो तू किधर है संजीत मैं ओ नानी है ना मेरा नानी का घर में है मैं शैली जी नानी का घर में ओ नानी का मतलब इसमें थोड़ा मतलब बच्चा है ना इसको पढ़ाने के लिए आया था मैं अभी मतलब पढ़ाने के जगह में एलबी कर रहे हैं मैं और इसके बाद 13 लोग है प्लीज 13 एनी अदर पर्सन कौन है प्लीज कमेंट कीजिए जना गुमैया मा बुंखो हेलो गाइस वेलकाम टू संजीत गयारी यूट्यूब चैनल फैलाना कमेन्ट ओके कुगिटिंनो बोला बसुमतारिया दुखि मोनबाय नामा दाना बसुमतारिया दुखु मोनबाय नामाथाय मिथिया दै दुखु मोनाखैदां ओमफ्राय आच्छा होनना साइलिया हा साइलि ओमफ्राय जोंना बोरै जाखो बि अफिसियेल मा खुलुमबायल' होनना बुंखो आच्छा साइलि होनना बुंदों आरोना एवरीवन गाइस कमेन्ट खालामना होदो दे फाटाफाटि कमेन्ट फाटाफाटि बेनिफ्राय कौन है कमेन्ट कीजिए 12 बान्दा बि बसुमतारि फैदो आरोना नै जोंना खुलुमबाय नोंथांखौ आंनि एलबि स्क्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय दुखु मोनाहाय सना होनना बुंदों ओमफ्राय लाइक दान थेंक इउ सो माच बि बसुमतारि फाटाफाटि खुलुमहरबाय जोंना गुमैयाबो खुलुमहरबाय नै ओमफ्राय मानासि हाय भैया गुड इभिनिं इसके बाद बि बसुमतारि बुंदों आच्छा होनना बुंदों बि अफिसियेल बुंदों गर्लफ्रेन्ड मोनबायलै ब्र बिनिखायनो एलबि गारबाय आङो आच्छा गर्लफ्रेन्ड मोनबाय होमबा मा हारिनिलै बि अफिसियेल गर्लफ्रेन्डआ नोंना मा हारिनि गर्लफ्रेन्ड मोनखो खोन्थाहरदो दे गुमै मिनिहरो गुमै जोंना बेनिफ्राय साइलिया मा बुंखो फाटि कमेन्ट करने से ना होती है फटाफटी कमेन्ट करो साइलि फटाफटी गुमैया मा बुंखो जोंना बि खुलुमबाय मेम होनना बुंदों नै मानसी क्या बोला कैसे हो आप भैया हाँ मैं ठीक हूँ मानसी और आप कैसे हो बोलो बि बसुमतारिया होनदों बयस होननानै नै आखाइ थाइनै खोन्थाहरदों जोंना कुगिटिङा मा होनदों दे आंनि बसुमतारि गोजोननाय थाबाय होनदों जोंना बि अफिसियेला मा बुंखो जायखौ हास्थायदों बेखौनो मोनबाय खेला होनना अके बि बयस आच्छा बि अफिसियेल माखौ दुखु मोननांगौ कुक होनना बुंदों नै अनामिकाया ओमफ्राय जोंना गुमैया मा होनखो बि हैंड परफ्लेक्ट ब्लू पी नाम बायलै नै मा होनखो मनासी ने बोला सही मेरे को रिटर्न नहीं किया सही मतलब साइली ना सही कौन बि अफिसियेल बि बसुमतारिया मिनिबाय ओमफ्राय प्लीज सपोर्ट मी ऑल दोस्तों 24 की बार रिटर्न करेगा बोल रहा है देखो मानसी के साथ फ्रेंड हो जाओ मानसी 24 की बार आप सभी को रिटर्न करेगा इसके बाद बी ऑफिशियल ने बोला है कि आं ओंखायनो एलबि गारबाय अच्छा इदिसो होमबा साइली ने बोला ब्लू हरलै आंनो संजीत दाना ओके साइली आपको मैं ब्लू दे दिया है इसके बाद संजिया हेलो हेलो संजी मोस्ट वेलकाम संजी मोस्ट वेलकाम बसुमतारि अनामिकाया होनदों मा खालामदों आगै होनना बुंदों बेनिफ्राय जोंना गुमैया माखौ होट्स दोर साइलि होनना बुंदों आरोना होसोहरबाय साइलिखौ बेनिफ्राय मानसी ने बुंदों साइली बोला है 12 बंदा कौन है एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए
आंनि भिडिअ नायना हो दे लोगोफोर नामदोनो सानजिनि भिडिअ नायना नावनो लोगोफोर एभ्रिवान गाइस मानस ने बोला साइली बोला मानस ने बोला साइली बोल रहा है ओके सानजि सुनिदों जोनानै गुमैया HB ब्लगा होनदों हाय सनाफोर दाना माबोरै खबरा नोंना नावदों नै बिउ फैसला खबरा आंना मोजाङानो थिगानो ओमफ्राय नोंना माबोरै खबरा खोन्थाहरदो दे हाय संजीत ने कैसे हो हाँ मनसी मैं ठीक हूँ और अब बताओ आप कैसे है बॉयस नाम बुंदों हेलो संजय होनदों हेलो बॉयस सफी होनदों दासो आंहा नाम बुंदों ओमफ्राय कुकिटिया बुंदों मेवासो अनला ना मेवाइजों अनला ना सोंदोंलै आं सना बाब मेवाइजों अनला ना गोथाव संजयआ बुंदों हाय मनासी ने बोला है ओके थैंक यू गुमैया मा बुंगो ओके सांजी गोरान साइला बुंगो संजीत बॉयस रहेगा तो मैं नहीं रहेगा ओके बाय बाय ओके साइले ओके ओके थैंक यू सो मच साइले मुझे इतना सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच 19 बंदा कौन में प्लीज कमेंट कीजिए आप लोग कमेंट करने के साथ साथ मुझे पता चल जाएगा मेरा हेल्प में आप लोग कितना मुझे सपोर्ट करता है ओं पापी ओं फागला पापी नाम संजिया ओमफ्राय ब्लू ले लो संजीत ओके साइले ले लिया और इसके बाद मानसी ने बोला संजी खाना हो गया बोल रहा है संजी ओके साइली तुम रहो मैं गोइंग नाम डरना नहीं ऐसा मत करो सर लोगो जानो जादो सोनाफोरना देखो उसपी के साथ कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड बना सकता है फ्रेंड बोलने के लिए बोल रहा है बाय साइली ने बोला नहीं तुम रहो ओके बाय बाय बोल रहा है साइली ने नहीं हुआ मनीषी बोल रहा है इसके बाद कौन है एनी अदर पर्सन कमेंट कीजिए कमेंट कीजिए मैं रहो या ना रहो संजीत कोई फर्क नहीं पड़ता है हाँ मैं किसी से मतलब कोई फर्क नहीं पड़ता है शैली मतलब मैं इतना मतलब क्या बोलेगा अभी मैं इतना प्रॉब्लम में है और आप लोग सपोर्ट नहीं करता है इसलिए मैं किसी को मतलब फोर्स नहीं करेगा जो पर्सन मतलब रहना है वो रहेगा जो पर्सन नहीं रहेगा ना वो नहीं रहेगा मतलब मैं किसी को इतना मतलब मेरा हेल्प में रहते रहो मेरा हेल्प में बनते रहो इतना टाइम रहो ऐसा कभी नहीं बोलूँगा मैं और मुझे भी आगे कोई किसी ने मत बोलो मैं भी आपका मर्जी से आप लोग का हेल्प मिल जाएगा तो ऐसा रूल हो गया मेरा जोमै बसुमतारी साल्थे मा बाथोन देखो ब्रा साल्थे न साल्थे बाथोन माने नैलै ओंख्रिनि बाथोनसो देदों अनामिका अन जोमै साल्थे ओमफ्राय बोरै खबरा दे खोन्थाहरदो नोंना खामानिया डिउटिया सिकिउरिटिया माबोरै सोलिगासिनो कोडनिया ओमफ्राय साइलिया मा होनदों करता हो सपोर्ट मरा संजीत ओके आच्छा साल्थे नों सुमिदा निजना ओके साल्थे फैलायबाय नै साल्थे नोंखौ बबिथा नागिरबाय थादोंमोनलै साइलियाबो नागिरबाय थादोंमोन दहायनिफ्रायनो उसबिया नों जोमै लोगो जादे नोंनै जोमै नोंखौ गाबज्रिदों उसबिया हेल' नोंजना बि अफिसियेल हेल' बि अफिसियेल ब्र नाथुरखावाखै नामाब्रा 20 kg लाइक दान थैंक यू सो मच साल्थे एलबी खैथायाव होगोन नोङो साइलिया मा बुंखो बॉस मुझे क्या बोलता है नहीं ओनली इंटरटेनमेंट कर रहा है आपको इंटरटेनमेंट साइली मतलब किसी के से गुस्सा मत हो ओनली फॉर इंटरटेनमेंट है इंटरटेनमेंट ही बोल रहा है और इसके बाद आदम बरिया साल्थे एकदम बरिया ना साल्थे मा ओंख्रिजों सोलाखो जोंना माबाया मा ओंख्रि संना जाखो साल्थे बेनिफ्राय बि अफिसला मिनिबाय आरोना ब्लु होना होबाय आं दे सोरनो ब्लु नांगौ जोमौनोबो होनाबाय आं र' जोमैनोबो बेनिफ्राय निउ फ्रेन्ड जयनिं मी देखो बेनिफ्राय कमेंट जोंना न्यू फ्रेंड जयनिं हो जाओ बि अफिसियेल के साथ सानजि अन अफिसियेला मा लोगो जादो सोरबा गोदान दंब्ला गोदाना मेरला दंलै बि अफिसियेल
जे बासिलाय बि अफिसियेल नाथुर खावाखै नामा बि अफिसियेलखौलाय बि अफिसियेल लोगो जादों नै ओटस बि नों बि अफिसियेल लोगो जा बि अफिसियेला एसे मोजां ना नहीं मैं फिर हाँ सालि अके आदसा बसुमतारी मैदेर फैदों जोंनिथिं अके सानजि मैदेर फैदोंबा नोंसिनिखै सानजि आं सानजि नोंसिनिखै मैदेर नायगोन दै आं सानजि मिथिबायना गाबोन बेरायगोन आं नोंसिनिखै बेनिफ्राय जोमै साफ खालामबाय नोंनिखौ आंनिखौबो खालामफिनदोनो जोमै ओलौ ओलौ जोमै बहा थांखो नै गाबज्रिदों नोंखौ टिभिया सुमिता मा र' सालथे र' दै सालथे कल फैदों अके सुमित सालथे कल फैदों अके गैयालै नाथुर खावाखै ना अके सालथे ओमफ्राय अय हटेलाव थांगोन थाङाखै नोंलाय सालथे सालथे अय हटेलाव ओमफ्राय अनामिका लोगो जा सनाफोर आंजोंबो होनदों अनामिकाजों लोगो जा लोगोफोर बिराद मोजां मानसि अनामिकाया सानफ्रामबो दुगैयो फुं फुङावनो लोगो जा बिजों बेनिफ्राय सायलि अनन बेनिफ्राय मा होनना बुंखो सानजि रिजार्भसो नामा मैदेर फैनाय दाना रिजार्भसो मा फैदों जोंनिहा खर' गोजौ फैदों दाना अके सानजि मोजां थालै देनजार आजिखालि आंहा चेनेल गैयालै जोमै बसुमतारी चेनेल गैया लोगोफोर बेयो आंनि सापर्टारसो आंनि सालथे आरोना इयो माने जिग्रि आरोना जोङो खिरखलायनाय होनोमोन गोदो जोङो खांख्राइ जावलायलायग्रामोन जोङो लोगो जमा जमानो दैज्लां बोथोराव नानिखौ दिखाव दाना नानी को देखाव सन्दिप कौन सा नानी रे सालि बेनिफ्राय साइलिया मा सोंजाया मागो जोंनिजों फै एबार नुसिगोन मैदेरखौ दैलां जाखांबाय दाना अके रिजार्भ नङा अब्लाबो फैयो दाना अके रिजार्भ नङा अब्ला फैयो आरोना ओमफ्राय अनामिका अन जोंना बयस गुमै नायखुमाबाय आरोना बयस गुमै जोंना एसे मा खालामो मा होनो लोंखांना लोंखांनाय बुंदो आरेसआ नार्जारि नाम्बार वानआ जोंनालाय माबाया सालथे बि अफिसियेलालाय लोंथाराखै नामाब्रा एसेबो सालथे बि अफिसियेल मैदेर जोंनि न' खाथियावनो फैयो आरो जोंनि लामा खाथियाव औवा जाफैयो नामा आयौ औवा जाफैयो आरो ने बेनिफ्राय माइ गायनो फै सानजि जोंनाव दाना माइ गायनो नैनि सानजि तूने तो बोला नानी की घर पे हो मैं साली मोरान को क्या दिखाएगा रे साली कुछ भी देखना चाहता है तो बेनिफ्राय ओत्सबिया माखौ बि अफिसियेल साब लाइक खालामबाय आंनिखौबो खालामदो दे बि अफिसियेला दाहरगोनदां मानसिफोरा नाथुर खावबाय दं खोमालै बि अफिसियेल नाथुर खावदों खोमा मिथिया आं माइ गायनो रोङालै सान्दुंखौ गियो आं नांदों सानजि नोंना हासबेन्डआ मा मावोब्रा सानजि खोन्था ओमफ्राय एभ्रिवान गाइस कमेन्ट एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो गारामा नांथाना दं आंहा लोगोफोर बारायलायनो हाला मोनदों कमेन्ट खालामना आरो सानजि नांगाबबाय नै जोंना गुमैया देखा मोरा संजीत और तेरा फेस भी देखा मोरा साले मेरा फेस नहीं देखेगा मैं अभी मैं बीमार हो रहा है ब्लू होलाय दाना अके बि अफिसियेल ब्लु ने ब्लु बे आङो बेनिफ्राय बादुलि सनजि ना बादुलि सानजिया ने सानजिया मास्टार मावो नाब्रा सानजि बयस सिमां लोगो जा प्लिज नों बयस सिमां नै ओसबिया नोंखौ लेंहरदों लोगो जानो आंनि हासबेन्डजों हायो नोंसोरना सानजिना बेनिफ्राय अन थेंक इउ सो माच सानजिनि हासबेन्ड रावबायानो ओसबि हरगासिनो नों बि अफिसियेला अके ओसबि दान होनना बुंदों जोमैया मा बुंखो ओइ सालथे मा
बुजियालै सालथे सालथे ना अके अके जेबो नङा सालथे मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे सालथे मा ओंख्रि जाखो सालथे ओमफ्राय सायलाया माखो देखावना प्लिज नो मरा साय टाकलि दाउस्रा मावरिया ओमफ्राय सानजिया मा बुंखो मावालै आं डिउटिसो होयो दाना अके बाय अनामिकाया अन सानजिया मिनिबाय बयसा सानजि होनना खुलुमहरबाय थेंक इउ बिउ अफिसियेल नावदों उथिया जोंना बिउ खालामाखो बि आब' साबधान कमेन्ट चेक नावदों जोंना गुमै बयसा मा बुंखो सिमाङा आं ओंखाम जानि र' बैनाय अन थागोन आं अके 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 गुमै अके ओमफ्राय आं बायोलै माइ गायनो खर' सायो सान्दुं गोसा अके आंबो बायोलै हाब्रुआव बायो आरोना आंबो एसे गेले गेला मोनो आरोना जेगे मेगा हाब्रुआ खारा मोनो आङो आं जि गस्ला लंपेन्टजों हाब्रुआव थांबायना बे गस्ला लंपेन्ट गानफिननो बायो आरोना आङो रानखाङो गस्लाफोरा माबायाव लामा दोनबाबो बोरैबा गोरा जायो बेखौनो बायो आङो टाकला सन्जेबला साइले टाकलि लान्थि दाउसा मावरिया प्लिज सन्जित बोल रहा है अनामिका अन सानजि आइ लाभ इउ माइ गायनो बानाय हिनजावखौसो नांगौ ओइ नै बि अफिसाव नांगौनो बि अफिसाव नाथुर कम्पानियाव बिन्दासनो गरग फैसाल' दांनांगौ बि अफिसाव गांलाब मोनसे सानजि एकदमबारे फैसाल' लाग्रा जानांगौनो नोङो बेनिफ्राय अनामिका अनामिका अन ओमफ्राय जोंना माइ गाया हाया बेखायनो गाया जोंना दाना अके जोंहा माइ गायजाया हाया बेखायनो गाया अके सानजिमोनहा माइ गायजायानो हाया बेनिफ्राय साइलिया मा होनदों बि अफिसियेल साइलि बि अफिसियेल ओइ साइलिया नोंना नै हाब रायदावगासिनो गरलाला दारि फाग्ला दाना डाइरेक्ट फाग्ला दाना बयस साब खालामबाय आंनिखौबो खालामफिननो दोङो बयस सिमा ओंखाम जाहैदों जोंना गुमैया दा हरगोन इयो टेनसन लानाङा ओमफ्राय साइलि आई हेट इउ नाना साइलि सन्जित प्लीज देखाओ मोरा साइलि क्या देखेगा तेरा फेस देखाओ टाकली हेलो एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए सन्जित गरलाला नों खनसे रायलायबासो बुजिगोन दाना सन्जित गरलाला नों खनसे रायलायबासो बुजिगोन दाना माखौ माखौ प्लीज सन्जित नोनो साइलि मोरा में नहीं दिखेगा रे साइलि मामिका अन ओके बाय ओके साइलि बाय अनामिका अन थेंक इउ सो माच एभरिवान दोननोसै ना ब्रा सुसुरं कमेन्ट खालामदो दे साब्रैल'सै थांजोब्बाय खोमा मा होनना बुंखो जोंना रायलाया आं गरला जेंगाव गावनो दाना ओइ बि अफिसियेलजों रायलायनोलै बि अफिसियेल नोङो गरला जेंगावखौसो होनबाय नै सानजिया इसकी बात अन थेंक इउ रावबो गैला नाब्रा सोर दं कमेन्ट खालामदो दे आंबो दोननोसैलै एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए मैं भी एलबी बंद करेगा साइलियाबो खारखाबाय बबिताया एलबी होबायना बबितानि एलबीआव साइलि खारबाय मानामखौ अनामिकाया अन सानजि हिनजावफ्रा दारि गैयैनि एथ' दावराव फेसबुकाव सानजि नारां हिनजावफोरा मानो दारि थायालै जोंना बि अफिसियेल एसे खोन्थाहरलाय नों एसे गोदोनि काहिनि रोंगौ ना बि अफिसियेल बि अफिसियेल हिनजावफोरा मानो दारि थाया एसे खोन्थाहर दे सानजिया मा होनखो गरलाना
बिखा मानि गोनांसो दं फाग्लाया दाना थोथो बिखा मानि दारिगोन आरोना जोंना नित्या राफा मसलकाम नित्या राफा मसलकाम खबर ओंखाम जागोना जायाखै खोन्थाहरदो अनामिका अन निखो मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे जोंना अननानै हाँ संजीत बबीता की एलबी जा रहा हूँ मैं अच्छा साले तू जाओ साले बबीता का थोड़ा हेल्प सपोर्ट कीजिए ओमफ्राय साइली थांबायना थाथ' फाग्लाया फाग्लाफोर ओंखाम जानो दा अके अके दे सानजि दे जा बारा मोजां जादों सानजि नांथालाबायनोबो बेनिफ्राय जोंना सानजि बिखायाव दारि गैयालै आंना फटकफ्राव नुदों नों दारि सानजि नामदों आरोना जिउमावनासो दारि दंमालै बिखाफोराव ओथिपिया मा होनो खाम जाबाय आंहाबो सन्जना अके ओसबि दे खाम जा दे ओमफ्राय बि अफिसियेलजों दसे रायलायनां र' बि अफिसियेल ब्र हिनजावफोरा मानो एसे रागा जायोलै एसे नों आइडियाफोर खोन्थाहरनो हायो नामा नोङो बि अफिसियेल दे आंनि कुइसनखौ एसे लागायना होलाय बि अफिसियेल नों गैयिनिफ्रायनो आंना बि अफिसियेल चेनेला माबा एल बि आव उरां फारां माबा लांदां सो जाग्रा जाबायलै बि अफिसियेल लांदां उरां फारां जाबायलै बि अफिसियेल नों मा खालामदोंब्रा बि अफिसियेल नाथुर खावदों नामा लाइक दान आदा नामनो जोंना मन्दिरा अके थेंक इउ स माच मसलकाम मन्दिरा हिनजावफोरा एसेयावनो रागा जोङो खर' दंलै दाना खारन दं दे खारनखौ खोन्था बि अफिसियेल खारनखौथ' नांगौ आंनो खारनखौथ' नांगौ ओमफ्राय मालाय सेंग्राजों आजा रायलायो माथो ओमफ्राय खारन खोन्था दे बि अफिसियेल एसे खोनासंनो आंबो नोंसो हासिगोन आरोना रावबो हाला बेखौ ओटिभि ब्लगा मा होनखो गावहा गार्लफ्रेन्डजों रागा जोंजादों बे ना सनजित दाना आंहा गार्लफ्रेन्ड गैयालै माबा ओटिभि गार्लफ्रेन्ड थानायबा एलबि होआमोन आङो एकदमबारे गार्लफ्रेन्डजों रायलायबाय थागौमोन आरोना आङो गार्लफ्रेन्ड गैयालै नाम्बारफोर हरदो ओइनै बि अफिसियेल जाजों जोंना बार'न्दासो जाबाय जों बि अफिसियेल जों टाउन आगारनाय माबाया बोरमा सारोन आगारनाया बिदिसो जाबाय जोङो बाखुरारा मोनामलायग्राया बि अफिसियेल बि अफिसियेल सार्जारिसो खालामनांसिगोन एसे आथोनखौनो सार्जारिसो खालामनांसिगोन एसेसोलै बि अफिसियेल नोटिफाइ मा थगायबाय दां दाना मानो थगायनोब्रा थगायाखै अनामिका अन गैया ओटिभि थगायाखै एकदमबारे माबोरै जाबावगोन सार्जारिसो खालामनांसिगोन ला ला मा होनो साइलि दंखायो माथो दादा नोंना दा साइलिया गथ' गोनां बुरै दे माबा जाबाय 40 बोसोर जाबायथ' साइलिना आंलाय दासो माबा 25 बोसोर बहा मिलायनांगौलै साइलियालाय बुरिद्रायबाय साइलिया गथ' गोनांसो ओमफ्राय माने हिनजावफ्रा जेब्लायबो गावनिख्रुइ खोनाय जानो बायो बेबो मोनसे आरो एसे सिंनि खारनखौ खोन्थालाय बि अफिसियेल एसे सिंनिबाव आरोना आइलायबो होनहरलायबाय जोंना बि अफिसियेलाबो बाल'नादा जाथारबायलै मन्दिर बि अफिसियेलखौबो लादोब्रा लादो बि अफिसियेलखौ लादो बुहुत मोजांथ' बि अफिसियेला नायनोबो मोजां खानाय फिथौ खालायलायनाय आर'नाइ लालायलायनाय बुहुत समायनाथ' बि अफिसियेला आरो बिनि सायाव नाथुर कम्पानियाव थाबावसो मोजांथ' बि अफिसियेलखौ लादो बि अफिसियेलखौ लादो मन्दिरा अनामिका अन दे कमेन्ट लाइफोर आफाफोर दाउसा मावरिया अजा मा होनना बुङो बोरैमोनलाय गोदोनि मेथाइआ दाउसा मावरिया होनलायनायाब्रा अजा बोराय दं आं दंनायालै सिंनि खारन दं मालाबा खोन्थासिगोन नामदों आं अके बि अफिसियेल नोंनि बिनिलै जागोन दे लागोन आदा ओं ला बि अफिसियेलखौ ला
दे लोगोफोर कमेन्ट खालाम स्राय गावबागाव गोसो सिङाव थानाय दुखु दाहाखौ आंनो फोरमायदो। मन्दिरा नाम्बार हरदो होनबालाय दे मन्दिरा नाम्बार हरलाय देलाय एकदमबारे नाम्बार हर दे मन्दिरा नाम्बार हर बि अफिसियेलजों एकदमबारे गुलु गुलु आरोना दे बि अफिसियेलाबो बुहुत मोजांथ' मन्दिरा बिराद मोजां बि अफिसियेला मोजां रायलाय आं बि अफिसियेलजों जेब्ला इउटुब चेनेल खुलिदोंना अब्लानिफ्रायनो आं बि अफिसियेलजों लोगो ओमफ्राय रायलायो आङो ओमफ्राय मा होनना बुंखो थगायबाय दे आं सनजित दादा बाय बाय होनना ओइ मानो फैनो ओइस बि थांथ'बा अके ओइस बि आंना नाम्बार आंना 36 नाम्बारसो होनलांबायलै नै मोजांब्रा आंबो नोंथ' मोजांब्रा माबाया मा होनो बि अफिसआ बेलेगफोरा खुरु गोनां गोजासो बेलेगफोरा बि अफिसियेला खुरु गैबासो मोजांथ' बि अफिसियेला सानफ्रामबो दुगैयो आरो थाखा फैसाबो एगेरे बेगेरे दङ मोजांथ' बि अफिसियेला आरो बिनि सायाव इउटुबारबावसो आरो बिनि सायाव मन' जाहां चेनेल मोजांसोब्रा बि अफिसियेलजों फैबाथाय रुजु रुमु रायजो मोनजाफैगोनथो दे बि अफिसियेलनो नाम्बार हरदो दे नाम्बार हरदो दे आंबो सापर्ट खालामदो आरोना बे नैबे आंनि बे लाइभ स्ट्रिमावनो आङो माबा नोंसोरखौ हाबा होना होगोन बेनिफ्राय साबैसे इमान गिदिर जागोन मिथिया आङो बे अफिसियेल जाया मा होनना जायालै बे अफिसियेल मानो बिदि होनना बुङो जाया फिसासो जायोनो एस बि बरिया नों नालाय आरोना एस बि आ मा होनदों हेल' एभ्रिवान गेबसना मा होनदों सन्जिब ब्र आं दासो एमबि सोदों सन्जिब ब्र अके एस बि आ मा बुंखो हेल' एभ्रिवान मन्दिरा सना होनदों गेबसना मन्दिरा हेल' मिनिबाय आरोना मन्दिरा मिनिबाय अनामिका अन मन्दिरा मिनिबाय एस बि आ मा होनखो थिगानो बि अफिसियेल दहाय नि सिख्लाफोरखौ लादो बि अफिसियेल नाम्बारा अनामिका अन गेबसन आंहा दासो नोंहा दासो नै गेबसनखौ गैलालै गेबसन मन्दिराया ओइ बि अफिसियेलसो जाबाय मालाय बि अफिसियेल लाग'बाय 36 बावसोनो बाजै गावदां होनना बुंबाय नै बाजै गावदां लाना खारखादोसो उनाव मोननाय नङाबो बाजैखौ लाना खारखानांगौ गेबसन दिनै मोजां मोनखाला नालाय बाजै बिबार खोमोन जेंगायावनो ला बि अफिसियेल दाना कमेन्टआबो बि अफिसियेल आं ओंखाम जानि लै ब्रना दे बि अफिसियेल दे बारा आरो बि अफिसियेल बारा जाबाय बारा सानद्रलाबायनाङा नांथागोन दै मोजाङै जानानै मन्दिरा आं दासो ना मोनदों जिउ नांदों बि अफिसियेलनो साइलखौनो होदोलै आदा ओइ माबा मा होनना बुंगोन बि अफिसियेलखौ साइलिया गियोना साइलिया गियो माबानाव बि अफिसियेला माबा मोनसे मन्थ्र दङनोलै माने लागानो गियो आरोना साइलिया गियोनो ओमफ्राय कमेन्ट हरनो बावबाय आं बि अफिसियेल दाना खमायनो मा जाखो आगै सना नांदों नै गेबसना मा बुंखो मन्दिरा सना दाउदैनिफ्राय जिरख'नाय मा ओंख्रि जाखो होनना बुंदों नै इसके बाद दुखु गोनां बाजै गावदां बेलेन्स जोबसिगोन दिनै हराव दाना हाब गेबसन ब्र एसेबां थाखा खामायो नोङो टाइल्सआव रग' मोनखायो खोमा टाइल्सआव मानो दुखु जानोब्रा दुखु जानाङालै दुखु जानाङा मा नामखौ जोंना अनामिकाया गेबसन आगै सना सुइस अफ जासिगोन आंना गंसेया अफ जाबाय होनना बुंदों गंसेया अफ जाबायनो ओमफ्राय एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो दे मा बाजै कारेन्ट फैयाखै नामा होनना बुंदों बेनिफ्राय दे सोर दङ कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइसफोर
जोंना माबायाबो ओंखाम जानो थांबायबा बिउ फिसालासो एन्ट्रेस्ट खालामग्राया दे सोर सोर दङ जाथ'वाखैनो गेबसन दासो संबाय दं मोनहां जादों दाना नोंनि जान्जि सोमावनाय राखें रोखें जालायनाय बोरै मोनलाय मेथाइया मन्दिरा खारलुं नामा मन्दिरा खारलुंलै गासिबो खारलुं गोजाखालै सोरथो थाथेरनायब्रा खारलुं गोजाखा ओइ आंबो खारलुंसो लोगोफोर गासिबो खारलुंखा सोरथो खारानो जुदि सासे मानसियानो ना लोगोफोर मिसाखालाय मा होनो जुदि सानै मानसि थायोब्लाबो ना 2 घन्टा जुदि होयोब्ला आरामसे WT फैयो आरो ना आं टेस्ट नायखांबाय लोगोफोर टेस्ट नायखांबाय आरो ना हेल' हेल' मा ओंख्रि संखो मन्दिरा सना होनदों नै लाइन गैयानो थाथिरा होनना नै लाइन गैयानो थाथिरानो खामानि गैयालै बिजनिया लाइन थाया टाउन एरिया बिजनि लाइनानो लाइन थाया नोंसिना बिदां माबामोना अनामिखामोना जोंनिजों हायालै उदालगुरिजों ओमफ्राय दुखु गोनां बाजै गावदां दाना मा एसे दुखु गोनां जाबाय थाखोब्रा गेबसन ब्र बेनिफ्राय जोंना मन्दिरा मा बुंखो गेबसनआ इमान मालदार मानसि आरो रिसार्च होनो गिदों सेफ्रा खिबु सेरथे दालाय गावदैसो दाना दालि गावदों सोनारा सेसलै नोङो गेबसन मन्दिराखौ मोननाय नंला नोङो नै मन्दिरा सेफ्रा खिबु सेरथे होनबायलै हले डाइरेक्ट होनथारबाय बोरैबानो होनथारबाय ब्रांनो गैलालै नोङो मन्दिरखौ मोननाय नंला थोस फाग्लि मन्दिरा सना बिदि नङानो सेस माबादोलै मन्दिरा बै गेबसना माने देनां नोंखौ हाबा खालामबा हाबायाव नांगोन ना बेमपाथि लानांगोन नोंनो हाबानि दख'ना बायनांगोन नोंखौ देलाय होनांगोन बैनि थाखायसो फैसाखौ एसे सेफटि खालामदों आरोना सेभ खालामबाय दङ औ गोथाव दे मन्दिरा सना नों सालि महरानि और बापस आ गया गान्दु सावथालि दाउसा मावरिया खिबु सेरथे फेन्दा नाख्रेबनाय देलाय लोगोफोर खोन्थाहरलाय सोर सोर मा होनो आंनि एलबियाव थानो हाथ'नाय नंला आरो सोर सोर थाबाय थागोन खोन्थाहर दे नोंसिनि गोसो मथे आं एलबि बन्द' खालामगोन आरो ना दिनै खोन्थाहरलाय हु मैं बोलो और साली और तू क्या मतलब क्या बोला तेरे को खाजय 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 उरली भी है खाजय भी है ओमफ्राय रानखो ओमफ्राय मा होनना बुंखो नङा बिदि गेबसन दाबना साला संजय तेंदुलकर गेद्दा उरला पागलानो ओइ साले मेरा तेंदुलकर गेद्दा नहीं अच्छा है सन्जय ब्र आं दुगैनो सै आं अन थागोन सन्जय ब्र अके अके ओमफ्राय खाजय का मतलब क्या है बोलो मंदिरा से पूछो खाजय का मतलब क्या होता है साले खांखरारिया तू साले खांखरारिया का मीनिंग हो गया साली जाबाबो फुंनो रोङै इसलिए साले खांखरारिया है खांखरारिया ओमफ्राय नोंना साइलिया फैबाय नैनो साइलि आंनि नङा खांखोरारियासो साइलिया जाबाबो फुंनो रोङा खांखोरारिया सालि तूने मुझे देखा देखा क्या ना तेरी तेंदुलु गेद्दा साला समझे बोला साली मेरा तेंदुलु सीधा है तू कभी देखा है मेरा तेंदुलु तो गेद्दा गेद्दा बोल रहा है जोंना सालथाया फैफिनबाय आं ओंखाम जादों सालथे आरो एसे लानो आं दाना दे अके सालथे माखौ लानो नागिरदों सालथे खोन्थादो दे मा ब्रेन्डनि
इसके बाद मा होनो मन्दिरा सना नों आंनिल' रावजोंबो दा रायलायखा होनना बुंदों नै हा दाखा है सन्जय बरा साइली मराने बताओ ना सुमित मरा बिबोनां उर्ला राहा है नारा माबोरै माबाफोरसो सालथे मालाबारसो माला मा ओ मालाबार ने खाजोए का मतलब क्या है बोलो गिब्सन खाजोए का मतलब ओ क्या बोलेगा अभी मुझे मालूम नहीं रे हिंदी में खाजो को क्या बोलते हैं शैली एंजर सिखा शैली तो एंजर सिखा है एंजर सिखा इसके बाद रायलाय आं आगो रो गिब्सन रायलाया सुंदरा ओमफ्राय इसके बाद बबीता खत्म इंदुर इंदुर सिका क्या बोलो संजय इंजोर इंजोर सिका ओ इंजोर सिका क्या है वो गेप्सन को पूछो ना गेप्सन को मालूम है इंजोर सिका का मतलब दिया मोरा अभी पागल नों मन्दिरा नों आं नोंजों रायज्लायो बेखौ होयोब्ला नोंनि अके अके सालथेया आं अन दुगैनो अके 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 अन दुगैनो दे लगाओ फटाफटी कमेंट साइली फटाफटी नकला हीरो नकली हीरो फटाफटी साइली केंटुलु साइली एंजर सिखा बाखुंदी हेल' हेल' ओमफ्राय आं ओंखाम जाग्रोनोसै आदा होनना दे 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 जाग्रोदो आंबो दोननोसैलै गैखाला दे होमबालाय दोननोसै ना एभ्रिवान गाइस थेंक इउ स' माच बाय बाय साबा दंमोन हा ए हेल' हेल' दे कमेन्ट खालामबाय था दे दसे थाबावनोसै होमबालाय लोगोफोर on thank you so much on thank you on Ryan thank you so much रावबो गैला ना ब्रा लोगोफोर दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर
हेलौ मैसाहारि होनदों दे प्रानजित लाइक दानल' होना दोनदो ओमफ्राय आं एलबि दोननोसै आरोना थेंक इउ स' माच लास्ट बिदायनि लास्ट बाजारनि लाइक दान दे सनजित मा प्रानजित लास्ट बाजारनि लाइक दान होना होदो दे प्रानजित आं दोननोसै औ मानो दानानै माने बेलेगनाव गिदिंनोसै र' माबामोनाव सोरनाव गिदिंनोसै आङो नाबा दा रागा जोंगोन ना थाङाबाबो दानो आरो ओइ माबा जाबाय 2 घन्टा जाबाय माबा 2 घन्टासो लांबाय 1 घन्टा जाबाय आं बारा होआलै 1 घन्टा ल'खायो आङो बवा गिदिंनानै दासो फैदों आंनि एलबियाव दे प्रानजित बाय दे मैसाहारिनि हिनजावखौनो मोनथारथों जै जाथों हिनजाव गोदाना मैसाहारिनि जाथों स्ल' जालायबायलै नै नायगौमोन आं माबाफोर हरदोंमोन नामाथाय दे आं प्रजेक्ट लिरनो दे मैसाहारिनि हिनजावखौनो मोनथारथों प्रानजितआ 6 जन जाफिनलायबायमोनलै आयै नै साबा दे दोनथ'नोसैलै होमबाबो नेट गैया अके नेट गैया